Hello logofer, good morning to you all logofer नोंथांमोनखौ बयखौबो गुड मर्निं जासिहरनाय जाबाय फुंनि गोजोनजों बयनिसिमबो थ' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअआनो जादों लोगोफोर जे सानफ्रोमबो खोनाबाय थानाय सानफ्रोमबो जोङो निउसफोराव नुबाय थानाय जे दावराव दावसि बेनिनो जे बेफोरबायदि खोनाबाय थायो नुबाय थायो थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ जे आं दिनै मानि बिसय बाथ्राखौ बुंनो नागिरदों थ' नोंथांमोना एसेबाबो हमदांनो हाबाय बा नुनानै एसे बुजिबाय जानो हागौ थाम्बनेइलाव थ' लोगोफोर आं दिनै बुंगोना बेनो जाहैबाय जे मम्मि ब्रह्म आरो राजिब बसुमतारी बिसोर सानैया माने अबावबा दोनखारनानै दङ आरोना अबेयावबा खारनानै दङ आरोना सानैजों माने दायो मम्मि ब्रह्मनि न'खरनि मानसिया बहुद नागिरगासिनो थेवबो दासिमबो मोनाखै बेस्रा न'खरनि मानसिया जोबोद दुखु जे सोरबाफोर नुयोबा हमनानै हर बा हमनानै दोन नै बेफोरबायदि बुंगासिनो थ' बेखायनो लोगोफोर नोंथांमोना जे बिथांमोननि न'खरखौ अनसायो नोंथांमोना जे अननानै बिथांमोननि न'खराव जे दैथायहरफिनो हमनानै नोंथांमोना बायसान्स नुयोबा आरोना थ' लोगोफोर बेखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों नोंथांमोननिसिम दैथायहरनो थाखाय नोंथांमोना मिथिनो थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों मानो होननानै बुङोबा जों बर' हेफाजाब खालामलायनांगौ नंगौना नङा लोगोफोर थ' सानफ्रोमबो आं बे बाथ्राखौ बुंबाय थायो मानो होननानै बुङोबा जों बर' हेफाजाब सोर हारसा बांगाला हेफाजाब खालामनो जोंखौ नंगौना नङा थ' बेखायनो जों बर' गावजों गावनो हेफाजाब खालामलायाबा लोगोफोर जों माने बेफोरबायदिनो मालायजों गादबनानै दोनजागोन नंगौना नङा थ' थिग बेबायदिनो लोगोफोर जों माने बे जाय मम्मि ब्रह्मखौ नोंथांमोना अबावबाफोर अन द स्पट नुयोबा हमनानै दोन बा जेनेबा जोबथेनानै दोन अबेयावबा हमनानै जे बिथांमोना खारफिननो हाया नै बेफोरबायदि आरोना थ' आरो बे राजिब बसुमतारीखौबो लोगोसे हमनानै दोनफा जे नोंथांमोना नुयोबा नङाब्ला लोगोफोर जे मालायफ्राबो माने बेफोरबायदिनो बिसोरखौ साजा होआबा मालायफ्राबो बेफोरबायदिनो सोलोंगोन नंगौना नङा थ' बेखायनो जोंनि बारहावाया जोंनि बे गामि ओनसोलनि हिनजावफोर माने टाउनानो जा गामियानो जा थ' हिनजावफ्रा बेफोरबायदि जे मावा हौवाफ्रा बेफोरबायदि जे मावा बेफोरबायदि खालामनायनिफ्राय गोजानाव थायो जे बिसोरथ' सेंग्रा सिख्ला जानांगौ आं बारा मिथिया जायखिजाया आङो खारनाय होननानै माने निउसाव मोनदों थ' बेखायनो आङो भिडिअखौ बानायनाय जादों आरोना मानो होननानै बुङोबा जों जायनाखि इउटुबार जों भिडिअखौ बानायनो हायो नंगौना नङा जे निउसफ्राव मा नुयो जों बे भिडिअखौ बानायनो हायो बेनि बिसय जोङो प्रब्लेमनि बिसय जों सल्भ खालामना होनो हायो थ' बेखायनो लोगोफोर जों इउटुबारफ्रा ओरैनो भिडिअ बानाया लोगोफोर जों मानसिफोरखौ हेफाजाब होनो थाखायसो जों भिडिअ बानायो जों बर' गावजों गाव हेफाजाब खालामनायनि थाखायसो जों भिडिअखौ बानायो लोगोफोर थ' आंनिफ्राय बेनो आरोना थ' लोगोफोर बेखायनो आं नोंथांमोनखौ जे खावलायहरो बेसोरो माने सनितपुर डिस्ट्रिक्टनि जेन'बा बिसोरखौ गुवाहाटियाव लोगो मोनगोन नङाबाबो सनितपुर डिस्ट्रिक्टआवनो बबेबा खनाफ्राव लोगो मोननो हागौ थ' बेखायनो लोगोफोर नोंथांमोनखौ आं खावलायहरो जे नोंथांमोना जे माबायो आरोना लोगोफोर जे हमनानै हरो बिसोरखौ नुयोबा थ' बेखायनो थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोननिसिम माने भिडिअखौ जे नोंथांमोननिसिम दैथायहरनाय जाबाय नोंथांमोनाबो शेयार लाइक खालाम लोगोफोर आरो लाइकखौथ' बाद हो शेयारखौ खालामथार लोगोफोर मानो होननानै बुङोबा बै मानसिफ्राबो नुहैनाय बायदि थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो लोगोफोर जे थेंक इउ स' माच लोगोफोर मा होनबावनो ना जोंनि बर' हारियाव बिदिनोसै मा होनबावनो थेवबो जों नाजानांगौ जोंनि बर' हारिखौ फोसाबनो थाखाय थ' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय थेंक इउ स' माच बाय बाय लोगोफोर बाय बाय